Hello, खुलुमबाय बयनिसिमबो वेलकाम बैक टू द चैनल राजा खुं यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरो दिन मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ खनसे बयखौबो गोसो गोथारै बरायहरनो आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं। दा दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे खोथा सावरायनो सानदों बेयो जोबोद इम्पोर्टेन्ट। दा जोंनि BTCनि इलेक्शनाथ' थांनाय 4 एप्रिलावनो जानो गोनांमोन दा नै कर'ना भाइरासनि जाउनावहाय बियो पस्टपन जाबाय। दा बिनिफ्राय जेबो माला जागोन बिनि जेबो उद्देश्य गैथ'आ। दा जानाखि जोंनि BTCखौ सालायबाय थानाय BPF हाग्रामा सरकारनि हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव सोलिबाय थानायनि जानाखि बिनि सासन खालामनाय बिनि आयु जोब्बाय होननानै नोंथांमोना बयबो मिथिखाबाय जानांगौ टिभिफ्राव नोंथांमोना बयबो नुखाबाय जानांगौ। दा जोंनि गेजेरावहाय सोर सासन खालामगोन दाथ' इलेक्शनबो जाथ'नो मोनासै माबा मोनासै दा बे हिसाबै मैयाहाय मोनसे जोङो ससियेल मिडियायावबो नुनो मोन्दों आरो नों टिभिफोरावबो नुनो मोन्दों। दा आरो बाहाय जोंनि रायजो सभानि MP बिस्वजित दैमारिया मोनसे पस्ट होदों। दा बेखौ आं नोंथांमोननो बिनि सायावनो फोरमायनो नागिरदों। दा बेयाव बिथाङा बुंदों जानाखि बिस्वजित दैमारिया लिरनायखौ आं नोंथांमोननो बाहायनो खिथाबाय बेनो बिथाङा ओरैबायदि बुंदों। आं बेखौ बर'निखौल' बुंसै, इंलिसनिखौ आं ओरैनो जास्ट स्क्रिनशटखौल' होनोसै। ओमफ्राय बर'नि बिथाङा ओरैबायदि लिरदों, दासान्दि BTCखौ सामलायबाय थानाय हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकारनि गोहोखौ साननैसोनि थाखाय बारायहोनो आसाम सरकारनिसिम खावलायनायखौ नासयनानै आसामनि रायजोपाला BTCआव गभर्नर रुलनि थाखाय बिथोन होदों। दा जोंनि गेजेराव सरकार गैथ'आ हिसाबै दा जोंनि BTCखौ दा बेखौ नायलांबावदो आरो मा होनबावदों बिथाङा। दा भारत हादरनि संबिजिराव थानाय 6थि शेड्युलनि क्लज 6A प्रभिजन अफ पेरा 2 बादियै दानि मन्त्रि सभानि बिबान समखौ बारायहोनो हायो। दा बिथाङा बुंनाय बायदिब्ला जायनाखि सोलिबाय थानाय सरकार बिनि आयुखौ बिनि खामानिखौ बिसोरनि सरकारखौ बायथ' होआलासिनो बेखौ बारायहोनायनि मोनसे माबा थायो समखौ बिसोरनि सोलिबाय थानाय जायनाखि बिथांमोननि सासन खालामनायखौ बारायहोनो हायो होननानै बुंनाय जादों। दा संबिजिरनि पेरा 20 बादियै रायजोपाला मन्त्रि परिषद एबा रायजो सरकारनि खावलायनायखौ नेवसिनानै बिथोन होनो हाया। रायजोपाला गावनि गोसो बादियै बे आयदानि सायाव गोहो बाहायनो हाया। बिनि थाखाय आं सानो बियो संबिजिरनि बेरेखा मावनाय जादों। दा जायनाखि BTCखौ दसे समनि थाखाय बे लाइफ टाइम नङा दे रायजोफोर, दा जोंनि गेजेरावहाय माने सिटुएसना मोजां नङा हिसाबै इलेक्शन जाफिननायनि सम्भाबनाखौ नुहुरथ'वाखै। दसे सम जानाखि कर'ना भाइरासनि जोंनि गेजेराव दा बिराद प्रब्लेम जानानै दं, बुहुमनाङैनो गिख्रंथाव जानानै फैदों। दा बे हिसाबै जोंनि गेजेराव माने गोदान रायजो खुंफिननो थाखाय दा जायनाखि बै आगोलनि समनि BPF सरकारा सोलिबाय थानाय 5 बोसोर बियो बिसिनि आयु भेलिडिटिया बे जोबथ'बाय। दा बे हिसाबै जोंनि गेजेराव सरकार सालायनो दा रावबो गैथ'आ हिसाबै इलेक्शन जाफिननो मोनाखै। थांनाय 4 एप्रिलावनो जानांगौमोन, दा जानो मोनासै। दा बे हिसाबै बिथांमोननि आयुआ जोब्बाय हिसाबै दा जोंनि BTCखौ सोर सामलायगोन? दा जोंनि BTCखौ दसे समनि सामलायथ'नो थाखाय गभर्नर्स रुल बाहायनो दा बाहाय सामलायथ'नो थाखाय बाहाय मा होनदों बेनिफ्राय नोंथाङा मोजां फरायबानो जाबाय। बाहाय BTCखौ सामलायबाय थानाय हाग्रामा महिलारिनि दैदेननाय सरकारनि गोहोखौ साननैसोनि थाखाय बारायहोनो आसाम सरकारनिसिम खावलायनायखौ नासयनानै आसामनि रायजोपाला BTCआव गभर्नर्स रुलनि बाहायनो रुल्सनि थाखाय बिथोन होदों। दा बाहाय बेखौ बिथाङा अजद दैखांदों थारमाने जायनाखि बिस्वजित दैमारिया बियो संबिजिरनि मावनायनि बेरेखा होनना बुंदों। आरो बेयो बुंबावदों बिथाङा, बियो फैबाय थानाय समनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो जोबोद गाज्रि गोहोम गोलैनो हानाय नेम। दानिया मोनसेल' राहायानो जाबाय आयेननि बुद्धिजिबिफोरनि बिबुंथिखौ नेनाय। दा बेनो नोंथांमोना बेखौ नोंथांमोना आं आसा खालामो बुजिबाय होननानै। दा जोंनि गेजेरावहाय जोंनि BTCखौ सामलायथ'नो थाखाय माने बेहाय मा बुंदों, आसामनि रायजोपाला BTCआव गभर्नर्स रुल्सनि थाखाय बिथोन होदों। गभर्नर्स रुलखौ बाहायनो थाखाय बिथोन होदों। दा जोंनि गेजेरावहाय सरकार गैथ'आ हिसाबै नोंथांमोना मा सानो गाहायाव कमेन्ट्स खालामलायदो। बेनो रायजो राजा नोंथांमोन। दा आसा खालामो नोंथांमोना बयबो भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै। आरो नोंथांमोना जुदि बे बाथ्राफोरखौ गोबाङानो मैयानि निउसावबो नुखाबाय जानांगौ। गोजोन्थों बयनिसिमबो।